এফালে আপনি কি বানাইছে কোৱা আমি রুটি বানাই বাপরে রুটি ডেঞ্জার ডেঞ্জার স্যার আপনি কি বানাইছে কি বানাইছে সানা সালে কম পাবো না ও রাজীব তুমি কি বানাইছে ভিডিও বানাইছে আয়ো Hello guys माबोरै दं नोंथांमोनहा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननि उनाव आंबो मोजाङैनो दं वेलकम टू माय यूट्यूब चैनल आप सबको मेरे यूट्यूब चैनल स्वागत करते हुए मैंने नाम पिन खेबसेबाव आंनि चैनल बयखौ बरायनाय थाफिनबाय स' नोंथांमोना आंनि चैनलखौ अनोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो चैनलखौ लाइक खालाम भिडिअफोरखौ आरो हायोब्ला शेयार खालामनानै हो मानो होनोबा दिनैहाय आङो ब्लग बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनाव माने जोंबो बिबनाव आंबो आलासि जानो फैदों नालाय ओमफ्राय दा बिबनाव गोबां मानसि दङ ओमफ्राय नै जोंना छोटी मोटी किउटी बाय फैनानै दंफैयो किउटी बाय छोटी मोटी स' नोंथांमोना आंनि चैनलखौ अननानै साबस्क्राइब खालाम हायोबा चैनलखौ शेयार खालामनानै हो आरो माबायदि मोनो कमेन्टआव हरबानो जाबाय स' लेट्स गो विथ मी আজি মেমে ৰুটি বনাইছে চাহ বাপৰে নানি তোমাৰ নামটো কি আছে কোৱা আহে পালে কি নাম প্ৰদবী দত্ত सुन्दुरि सार हरदो दे नों मा खालामफैदो बेयाव आङो हा पार्टी जानो फैदों पार्टी जानो फैदों मानि पार्टी दाख्लै सांस्कृतिक महासंग्रामनि जास जादों नालाय जास ग्रुप सेकेन्ड जोब्बाय दा बेनि एसे जोङो मोखां नायनाय एसे ओंखाम जालायनो नागिरदों आं अच्छा ठीक है नोंबोनि न'आव थेंक इउ औ सार बिब'नि न'आव मा खालामफैनो आबो नोङो आहाबो बिदिनो जानो फैदों ओंख्रिखौ दे सोर संदों मिन्थियाखै आंसो संदों ओंख्रिखौ बापरे आं मा ओंख्रि संदों लाब्रा संदों दालि संदों माबा माबि संबाय बुंख'नो हाला नै बिस्रा मबाइलफोराव जि बेस्थ' राजिबारि मा होनगासिनोथाय आयु मबाइलखौल' थुखायो माथो जिनो मानो नुवाखै जाखो नै नाय बेलाय माथो आपेल लानो हाया आंहा गोरिबसो बायद' आपनि की करि आछे हम अंजलि के साथ बैठा है बात कर रहे हैं फ्यूचर में क्या हो फ्यूचर प्लान करि आछे बाप रे भारत नाट्यम का बाप रे तो हम दोनों तो ऑपोजिशन पार्टी एक ही है हाँ वही तो हाँ वही तो जुगलबंदी हो सकती है होगा हाँ लड़ाई नहीं होगा इसमें लड़ाई नहीं है हाँ थैंक यू थांफिनसै दाना नै जोंनिया मेमोना सारमोना बानायगासिनो दं आरो बापरे मा होनदों मा रावबो फोथायनाय नङा दे बे हौवा मानसि लानाय होननानै ना आब' औ रोंनायफोरा बापरे बेलेग ग्रहनि बैबायदि जोंनानै फैयो मिथियाबा खरखाल' बायदि मेगन देग' गिदिर मानसिफ्रा फिसा खोमा गोलाव गोलावानो खोमाया गुवार गोलाव जायो ओमफ्राय मेगन देग' हारानि जाबाय कितना हुआ मैम
टोटल कितना हुआ ये कितना हाँ? ये गिनना गिनना पड़ेगा नहीं मेरा बस जिब्रो छावाई आयो इतनी जल्दी जल्दी हो गया ना मैम हो गया जाबाय नैबे ओंखाम कुकार हा मैम मांस रान्धि बेटिया फ्राय कोई कोई নহয় কৰা নাই তাতে আছে ये प्याज दिया रोटी दिया लौका आरो नैबे जाहैबाय फुलकबि भाजा ओमफ्राय नैबे जाबाय लाब्रा आलु मटर माबि ओमफ्राय नैबे दालि आरो नैबे जाहैबाय पनिरजों आलु मटर पनीर बियो और क्या था और ये है बेगन भाजा ये देखो बेगन भाजा हो गया अभी रोटी भी बनाया है और मछली है बाकी फिश और मीट फिश तो फ्राई करने को हाँ फ्राई फिश तो फ्राई करने खत्म हुआ ना मैम हाँ खत्म हमारा क्यूटी फ्राई हाँ क्या कर रही हो तुम बोलो हाँ কি করছো আমি তুমি কি করছো হ্যাঁ রুটি কোথায় আছে হ্যাঁ রুটি এটা ফ্রাই করব ও আচ্ছা ম্যাম মই নামাই দিম ম্যাম बेवहाय गाजरजों थाइबेंजोंल' ना पियाज होआसै ए सोरबा बेचाराखौ नामबाय दुन्दिया नोंना ओंख्रिया नानि बेदरा मारै जाखो जेबो होथ'वाखैना बेदर खालै दा मुर्गि मांस ओमफ्राय मा होखो जेबो होखैबाव आलु गैया आरो जेबो ना आयौ नोंसोर जागोनखौ आंहा मानो नायलाबायखोथाय हालाबां गोजां बोथोरनि अर सायनाय सुरु नानि नै आब'आ फन लारायदों ओमफ्राय नै सारा मबाइल नायनायलै बयबो मबाइलनि बेस्थ' ओमफ्राय आंहा इउटुबाव बेस्थ' माबा भिडिअ बानायनायाव माखासेया हनै सिङाव जिरायगासिनो दं ओमफ्राय जोंहा नैबाव एसे फिसा आरो माखासे अर सायदों माखासे ओमफ्राय माखासे सिङाव बेसे जिरायबावनो गुसुबो मोनो गोजां बोथोरनि दिन अर सायनाय बायदि मोजां गैया बिराद खोमसि नुयोना आंखौ सिनायखाया सिनाया नुगोन सार नोंखौ नुजोबगोन नै सारा नाय नुगोन सार नोंखौ नुगोन आं अरानै जानो नागिरदों दाबो मोनजाया ओमफ्राय ओंख्रिया अरसो सायगुलायलाबाय सिङाव माखासेया होनदो दा नुहुराखै हनै सोरबा फनाव बेस्थ'जोबसै बिसोर बयबो ना सार मोनथ'वाखै मोनदोरा मोनजासिगोन नै अराबो जोंनिया आयौ बुथुमला सायदोंलै माथो टाउनबाबो ना सार अर सायबा बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय खोमसि साइडबाय एख' नङा दे खोमसि हरदोंबाबो अरजाया नै बेखौसो होनदों आयै जोंबावा हाला आङो बेखौ ना एवनाय आयौ नाया मार गिदिर ना इलिस आरो बापरे এটা কি रे संग्राखौ नायदो रायजोफोर তুমি কি কৰি আছে হ্যাঁ বাপরে কি কাম কৰি থাকে ছোৱালীটো मा बुस्थु बेदर गोथाव ना आब' आं संनाया गोथाव ना सार आं संनायसो खिन्थु फट' खेबनोनो बिराद गोथाव जादों ना सार थेंक इउ आंसो संदोंलै मेन ये